लाल साहा फुदुंदां, लाल साहा लोंसै नै लोगोफोर। नै फिसालायाबो जाबाय, उन्दुनानै सिखारदों दासो। ओइ खानजंखौ जाया बाबा। नै टर्स मेथाइ। नै बिफायाबो लोंसै आरो। नै दौरिया सान्थि सारफैदोंमोन आरोना। ओमफ्राय जोङो सान्थि लोंखांजोब्बाय, भिडिअ लाबोनाय जायासै। हाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि बे जेके नार्जारि ब्लगसआव बयखौबो बरायहरनाय जालायबाय ना बाबा ने। ओमफ्राय दिनै बिस्थिबार आरोना, जोंहा नै दा प्रायसित होखांबाय न'आव, दा जों सान्थिबो लोंखांबाय। आं भिडिअ लाबोनाय जायासै। ओरै सान्थि लोंनाय दै सारनाया नै दैया दाबो नांनानै दं, नै एसे एसे नुदोंना लोगोफोर। नों बाबानाव अबाय दं? बाबाना होदो, नोंनाव अबाय दं बाबा? नायजाया, बाबानाबो दङ नै मेगन खाथियाव दङ ना बाबा। आंनि बाबाचना एखि मबाइलखौ लानोल' सेखायोल' नोङो। र' बाबा। औ दुगैखांनानै देलायखांनानै सान्थि लोंखांनानै गेलेगासिनो मालाय नै फिसालाया। ओइ बाबा, बिफाखौ होसोनाया होलांलायबाय। नै लोगोफोर, गरसि खानो नागिरदों आङो दा गरसि। दिनै फुजानि निरामिस नालाय बे गरसिखौनो जानोसै फाजाजों दालि जहल गरसि फाजानोसै। नै बे फिथाइखौनो नुवानो, बावबो दं नै नै बिलाइ होफैजोब्बाय नै। गरसि गुफुर होननानै गायबाय नै गोथां बेबायदिसो गुवार गुवार जोबसो। मोनहाहां मोनहाहां। नै दालायानो गाब्बाय दानाबा नै। बिबार बारनांगौ गैखाला दालाय गाबाबो। दासो थायहांनाय, दासो मानलाहांनाय नै बेगरा राहांबावबायसो नै। गैबावला नामा? थाइसे गोलैदों। हे र' बाव दोनथ'नां। नै बेनो लोगोफोर, खेबसे आं खिन्थादोंमोन ना मोनसे भिडिअआव गरसि होननानै, नैबे आरो गायजेननाय फिथाइ दिनै फार्स्ट खाबाय आरो। दिनै निरामिसथ' दिनै फुजाखाय निरामिस आरोना। जा ओंखाम गोरलैखौ गाबोनसो जानाय लोंनाय खालामो, दिनै खालामा, खालि फुजाल'। लोगोफोर आङो गरसिखौ खाखांबाय नै मोनानि जानाय नै खाखांबाय। ओरै फारसे फुजा होगासिनो दङ, जोंहा ओरै ओंखाम ओंख्रि जानायनि रेडि खालामहांदों मोनानि थाखाय। दालि जहल ओमफ्राय गरसि भाजा आलु सयाबिन लाब्रा संगोन आरो लोगोफोर। ओरै फारसेथिं फुजा होगासिनो दङ, ओमफ्राय जोंहा ओरैहाय ओंख्रिनि रेडि खालामहांदों आरोना। मैगं हानायनि सिगां जि थिखोनानै लानोसै आङो। लोगोफोर नै आं दा गरसि खानायखौ हानानै लानोसै, ओमफ्राय मैगंफोरखौ रेडि हानानै लाखानोसै आरोना। दा बाथौआव हाबहैबा लेट जागोन नालाय, हानो मानो मोनाद्रायगोन नालाय, ओंखायनो दा बाथौआव हाबनायनि सिगां हानानै लाखानोसै आरो। ओरै फारसेथिं आलु हादों, नै आलु बिगुर, नै आलु हागासिनो दं सासे बिफाया। बोराय बुरै माबार मावनानै लाखानोसै। ओरै फिसाला गेलेगासिनो दं। मोनाबाय आरोना नै लोगोफोर, नोंथांमोनहा नुखादोंना खिथु साइडआव खोमसिहांबाय आरोना। बेखौ हानानै लानोसै माबारनो। माया लाब्राया? एबारनि लाबोगासे आलुआ मानोबा गोदैथार। बेखौ जाखाथाराखै आङो, जाखाथारामोन आं। न'नि फार्स्ट कर्स फिथाइ मोनजासिगोन आरोना देग्लाय बोसोरनि थायजेननाय। मिजि मिजि हादोब्रा। मारै मिजि मिजि? ना मानो मिजि हानांगौ? माबोरै मिजि हानो जेनेबा? ओरै ओरैब्रा। ओरै ओरै। औ औ बिदि हादो। लोगोफोर, आङो बाथौआव हाबहैनायखौ देखायबाय थाला आरोना, खोमसिबायना मोजां नुनाय नंला। नै हाखांजोब्बाय लोगोफोर, गरसि ओरै आलु सयाबिनखौ सोमनानै लाबाय, सुहैनोसै बेखौ। सयाबिना बुगाजोबाखैलै। लोगोफोर, नै आङो दा ओंख्रि संनो लाहार फाहार आरोना। नै ओरै ओंखाम जाना होबाय आङो, ओरै माबानोसै गरसि भाजा एवनोसै आरोना लोगोफोर, रेडि लाबाय। नै जोङो दहायनो सुखाजोबनानै लाखादों, माने बाथौआव हाबैनि सिगां। दा जोङो माबाखांबाय आरोना, बाथौआव हाबहैखांबाय। दा टाइमा 6:30 जाबाय आरोना लोगोफोर। बाथौआव हाबहैखांबाय, नै बाथौनि थाव फोथा लाबाय आङो। ओमफ्राय जों बोराय बुरि फिसाला ज' हाबहैबाय आरोना। हाबहैखांनानै फैबाय, दा नै संनो रेडि। आं बाथौआव हाबहैनायखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय थायासै, मानो होनबा खोमसिबो जाबाय, हाखु दाखु जाबायथ', बेनि थाखायनो आं भिडिअ लाबोनो हायासै आरोना लोगोफोर। मोननैसो हरगोनसै आं, देनजार देनजार गिखायो आं बिदि थाव माबाबाथाय खारखायो। मोखाङाव नांगोन गिथारो आङो थाव बेरदेरनायखौ। ओरैनो मोखाङाव माबा मोनसे दागो जाबानो गाज्रि नुथारो नायनो ना लोगोफोर। ओंखायनो आं मोखांखौ एकदम गिथारो आरोना, माबा मोनसे जाजानो थाव बेरदेरनायफोरखौबो गिथारो आं। नै लोगोफोर, जोंहा संग्रायावबो गय फाथै गोरलै बावबाय आरोना। दिनै ओंखाम गोरलै जाबाय नालाय, दिनै ओंखाम गोरलैनि फुजा नालाय, नै गय गोरलै बावजेनबाय जोंहा ओंखाम गोरलैयाव। मोनामसो गारदोंना गरसिया? गरसि गोथां एकदम। हालदै हरसां, हालदै। जानो माबायदि नायनोसै। आं बिदि गरसिखौ बारा जालाबायालै। आंथ' जाखायानोमोन देग्लाय देग्लायसो माबाया। आं आगोल सिख्लायावबो बै माबा सेब्र' सेब्र' गरसि गोलाव गोलावा बिदिखौसो गोथाव मोनो आङो। गरसिया एसे गोलाव गोलावा? आसि गोलाव गोलावा औ, सेब्र' सेब्र'आ बिदिखौ साबसिन मोनो आङो बेनिफ्राय दा। गोजा गोजा दंना गोलाव गोलाव। औ बिदि एखे स्टाइलनि गोजा जाब्रुम जाब्रुम दं बेबायदियाबो। नै नै थांफैदो, ओंख्रि संनाय नायफैदों। संदो, आं ओंख्रि नायनांसिगौ। ओंख्रिया बारासो जालायलायबाय। फिसालाजों थाबायबायनानै नै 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 हनै आयो हनै दैया दा खोख्लैजोबथारगोन बेयो। जाबाय। जाबायना? जाबाय मोनबाय नै। बेखौ आं संसै। जाबाय मोनबाय ओरै ओंखाम मोनबाय। दा नै बेल'सै संनांगौआ बे सयाबिनजों। नै सयाबिनाबो सोमनानै लाखाबाय। संबाय थानोसै आरोना लोगोफोर माबा माबा। गरसेया जाबाय आंना। मोनबाय आंना गरसेयाबो लोगोफोर। सयाबिन आलु लाब्रा दै होनानै लाबाय। दै होनानै लाबाय रानबाय थाथोंसै लोगोफोर। नै बिस्रा गेलेबाय दं बिफा फिसा। बेहाथ' मासेयावनो बेस्थ'। ओइ ओइ नोङा सेसा नुदों सेसा। बा लायनो। नै लोगोफोर जोंहा ओंखाम जानोसै। नै जोंना ओंख्रिया दिनैना आलुजों सयाबिन ओमफ्राय बे गरस भाजा ओमफ्राय बानलु दुन्दियाजों सिफ्लेनाय लेबु ओमफ्राय दालि जहल जानोसै आरोना लोगोफोर। ओइ लोगोफोर नै जोंहा दा ओंखाम जाखांबाय लोंखांबाय। दा नै ओंखाम जानाय जायगाखौ साफा खालामखांजोब्बाय। ओमफ्राय दा उन्दुनोसैलाय आरोना दा मोनानि माबायानो माने 8थायानो जाबाय 8था जाबाय आरोना। बाथौआव हाबखांबाय। बाथौआव हाबखांनानै ओंखाम ओंख्रि माबार माबार संबाय जाबाय। दा नै 8था जालायलायबाय आरोना जाखां लोंखां। ओमफ्राय दा उन्दुनोसैलाय आरोना माथो खालामबावनो लोगोफोर जाखांलायबाय नालाय मोनानि बोथिसे। दे होमबा ना लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। ओमफ्राय आङो बाथौ हाबनाय मानाय भिडिअ लाबोनो हायासै लोगोफोर। नोंथांमोनहा गाज्रि मोननाङा दे। ओमफ्राय आङो भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय लोगोफोर।